खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गारि जाब्रबथायाव सासे गाहाय फोरोंगिरिनि जिउ खहा जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों आसामनि तेजपुरनि सालनिबारियाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया बलेर' पिकआप आरो टाटा मेजिकनि गेजेराव सौग्रावलायनायनि थाखाय जादोंमोन आरो बे जाथायाव तेजपुरनि दुखुवाखानानि बरबिल एल.पि. फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि धिरुदेका बिथाङा हरखाबै अबथिरा जिउ गोमाजादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा सासे सिआरसिबो होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांजों लोगोसे सासे सुबुङाबो जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं सासे आइजोखौ बुथारनानै फ्रिजआव सोनानै दोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों दिल्लीनि मेट्राउन गामियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला साहिल गेहलत मुंनि सासे 24 बोसोरनि सुबुङा गावनि मोजां मोननाय हिन्जावसाखौ बुथारनानै गुबुन सिख्लाखौ हाबा खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बुथारजानाय हिन्जावसानि मुङा निकी यादव होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे हिन्जावसाखौ गावनि मबाइल चार्जारजोंनो गोदोना बोथेना बुथारदों होनना मिथिनो मोननाय जादों। दा दायनिगिरि साहिल गेहलतखौ पुलिसआ हमबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं गोबां आयेन बेरेखा गान्जा हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दाखालि वाइगाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों अभयापुरियाव गंसे नेन' गारिनिफ्राय 2.662 केजि गान्जा हमनो मोनदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे फालांगियाव लोब्बा गोनां 3 सुबुंफोरखौ हमनो मोनदों। हमजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै भुपेन रय, गोविन्द बराय आरो परितोष बराय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव एबसुनि 56थि गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंदों। बे हाबाफारियावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। BTR ओनसोलनि गोरिब नखरफोरखौ जौगाहोनो थाखाय सरकारा बिथांखि लानांगोन होनना बिथाङा बुंथियो। बाथि रादाबाव दं गोजोनथाव खौरां क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिया 100सा MBBS सिटनि थाखाय नेशनेल मेडिकेल कमिसननिफ्राय गनायथि मोनबाय। बेखौ नोजोर होनानै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा क'क्राझार मेडिकेल कलेजनि प्रिन्सिपाल प्रफेसारफोरखौ लोगो हमना सावरायफैयो। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि क'क्राझार मेडिकेल कलेजाव फोरोंथाय होनाया थाबैनो सोलिसिगोन। लोगोसे दासिमाव सा 63 फोरोंथाय होग्रा स्टाफफोरा सौफैनो हाबाय होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।